हाजिरा मावनोसै आं र' ड्रन बायनो हाजिरा थ' हे गाइस खुलुमबाय नोंथांमोनखौ गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि गोदान भिडिअ बेखौ बरायबावहरनाय जाहैबाय थ' आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङैनो दं आंबो मोजाङैनो दं थ' गाइस माने दिनै नोंथांमोनाथ' बयबो सिनायखायो जानांगौ माने हिमांशु ब्र'खौ नोंसोर सिनायना सिनाया हिमांशु ब्लगखौ बे फैनो नागिरदों आरो आंनाव दहाय फुङावनो कन्टेक्ट खालामदोंमोन बियो ब्र' बहा दं आं थांगासिनो होननानै ओमफ्राय माने प्रब्लेमा बे जादोंखि बहा थाफैनो बहा उन्दुनो जादों माने बिदिनो थानायखौ उसुबिदा मोनहरदों सोरनाव थानो बहा थानो बिदि जादों आरो जोंनावबोथ' जाखाया नालाय बे सासे लोगो दं बेनावबो थाजायो थाबा ओमफ्राय आं होनहरबायखि जायखिया नों फैदोल' बे थानाय जानाया दा माबा मोनसे जागोन होननानै नायनोसै दा खयथायाव सफैयो बियो ओरैनोथ' जाखांना फैनो होनदोंमोन मानसिया जाखांनानै खयथासोआव ओंखारबोयो बा 3 घन्टा 3.5 घन्टानि लामाल' बियो थ' नोंथांमोना दिनैनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेड मोनदोंब्ला नायलांबाय था आरो लोगोसे कमेन्ट खालाम थाव गैया थाव सोना लाग्रोनि आं लामाया बिराद क्लिन जाबाय आरो जोंना बे क'क्राझारना टाउन थांग्रा लामाया माने हाइवेनिफ्राय ओरै टाउन फैनाय लामाया आरो रिफायरिं खालामजोब्बाय हारसिं फैगोन ना सोरबा लोगो लाना फैगोनथाय ओरैनोथ' आंनो खिथाहरनाय बायदि हारसिं फैगोन बायदिसो मानसिया बिदिनो ओरैनो बेरायफैलाबायनो होननानै कन्टेक्ट खालामदों आरो आंखौ एसे जायगा बेरायनोसै सरलपारा थांनो मानोबो होनलाबायदोंमोन गाव थांफेराखैनो एसे लकेलनि जायगाखौ देखायनोसै आरो आं बे फैबा जोंनि ओरैनो लकेलाव एसेग्राब मानि मोजां जायगा गैया बिदिनो बेथ' धिरबिल दिब्लाया थांखांखाबाय दाख्लै खनसे फैनायावनो थांखांखाबाय बियो ओरै दङ रायमनायावबो दाख्लै 15 आगस्टआव थांखांबाय बिसोर बे DN आदामोनजों बे DN ब्र'मोनजों थांखांबाय बियो 15 आगस्टआव रायमनायावबो ओमफ्राय मा जायगा दंबावो जोंनि लकेलावलाय नायनोसै बहा बहा बेरायनाय जायो सानबेसे थालाङो बियो बिदिनो एसे सिनियरफोरजों ओंखारदावबासो नलेज मोनो नालाय ओंखायनो आङो सिनियरफोर लेंहरनायखौबो बादा खालामा आरो आं जेराव लेंहरो बेयावनो थांनो गोसो जायो खिन्थु फैसायासो प्रब्लेमा बे फैसानि थाखायबो एखमबा थाथ'नांगौ जायो आरो बिदि लेंहरनायावबो उफाय गैया साख्रियावलाबो नङा जोंना बिमा बिफाया फैग्रोथोंसै ज' राइड खालामसै ज' बेरायनोसै मानसै ज' जालायनोसै लोंलायनोसै जानाय लोंनाया बैखौ होनाखै दे আমার ভুল হচ্ছে ক্ষমা করে দেন ओंखाम दै बेखौसो होनदों एसे इन्जयबो लानांगौ सम सम बेफोरबायदि जायगायाव ड्रन शट लानो मोनबा आयै माबायदि फुटेज फैगौ ना नैलै बेफोरबायदियाव DSLR जों बोथाबलायनानै फट' खेबजानो मोननाय मोनब्ला बेफोरबायदियाव ओरै उरायखो होनानै ड्रन शट लानो मोननाय मोनब्ला आयै उफाय गैया गैजायै जिबन नालाय मा खालामनो हाजिरा मावनोसै आं र' ड्रन बायनो हाजिरा दा नै मोनाबायबो ओमफ्राय हिमांशु ब्र'आ दासो मोनफैदोंनो बावाखै ओमफ्राय नै जों दा बेयावनो लोगो हमनो थांगासिनो आरो फ्लाइअभाराव दंनो बिसोर दा गोजौआवसो दंदां बिसोरना गोजौआवसो थागोन बिसोर गाइस नै बेखौ नुदोंना बे दादाबो दंफैयो आरो ओमफ्राय हिमांशु ब्र'बो दंफैयो थ' नोंथांमोना नायनो हागोन नै बिसोरनो हाय ब्र' ओमफ्राय दादा खयथा सफैया 4:30 सफैदों 4:30 ना बेरायनानै मोनाखै जों ज' फैखादों आदामारि गासिनो देखायफैबाय आदामारि नामा औ आदाखौ मोजां थ' गाइस होनबा दिनैनि भिडिअखौ बेखिनियाव दोनथ'नोसै थ' नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक खालामदो शेयार खालामदो आरो लोगोसे कमेन्ट खालामनो दाबाव थ' keep loving keep supporting love you all guys